kok selai sampai kamu kamu apa salah sih sokong flower belaknya hambai naik tong naik joto takuk teh buhuk sana elektronik media ni Bisingtwi Thungmungni Yapri जों दिनै अ जायगायाव पित्रा गामिनि कायसा ग्राउन्ड एस्ट्रोटा फुटबल ग्राउन्ड खायनायनि बागै जों फाइलायखा जोंनि सिअ साब फाइसक फाइजाक जोंनि चेयारमेन जेडिसि ब्रह्मगोनां सूर्यबासी मल सम तेबो जॉइंट चेयारमेन सुबोध कुमार जमातिया तेबो लोकेलनि जत अफिसार दंनाय दं बरक फाइसक फाइजाक तेबो लोकेलनि फुटबल फेन ते ससियेल एक्टिभिस्ट रक फाइसक फाइजाक जों दिनै अ जायगायाव फायनायनि मेन उद्देश्य आंखे अमनो फाइनान्सियल जों अ जायगायाव एस्ट्रोटा फुटबल ग्राउन्ड प्राय 5 कोटी 37 लाख बाय कायसा प्रोजेक्ट सनाजानाय अ किलाबासी किलानि जरा फुटबल फैन फुटबल प्लेयार बरनो जों बाहायके डेभलप खायनाय खायमानाय बनो जों साथियावलाय दङ जोंनि टिटिएडिसि बबाग्रानि लिडारशिप बाय इंगे जों फाइनान्सियल आसा खालायो जोंनि अ एस्ट्रोटा फुटबल ग्राउन्ड थोंगै जोंनि फुटबल प्लेयार रक्तैबो गाहाम आसायनाय दानि किताबक जों थांनाय बोसोरावबो जों टिएफएल चालु खायखा दाख्लै बेहायनोहाय जों टिएफएल चालु खायफैनाय इंगे अ जायगायाव जोंनि थोंखलानि बागै बेलाय अभाब दंमोन इंगे जों किलाहाय कायसा फुटबल फेन गोबां फुटबल थोनाय गोबां अ जायगायाव सि ग्राउन्ड कायसा फानो स्टेडियाम काहा गरै दंमोन बागै जों टिटिएडिसि बाय सागथारै ताबो अ जायगायाव कायसा फुटबल ग्राउन्ड गाहाम के बांनानै बागै बबे इन्टारनेशनल नि स्टैंडर्ड साइज हाइके जों सोनानानै बागै ताबो दिनै अ जायगायाव फाय भिजिट खालामफैखा दिनै बैलाव टिटिएडिसि न जों दिनै टिटिएडिसि नि हयते 5टा जों प्रपोजल साबमिट खायखा आ जायगायाव जों स्टेट गभर्नमेन्ट तिनटा सेंक्शन खायखा चालु किसा दिनै साइट सिलेक्शन खायखानिव किसा प्रॉब्लम लायखा आ जायगा ब्रह्मगोनां एक्स मिनिस्टार बहायनो बनि मुसुक्तै बखायनायनि बागै ब मिनिस्टार माफोर खायखा फेयाबा ताबक जों टिटिएडिसि नि सामं खालायनाय अ पित्रा मादो अमायके खमलंगबो फाइनो स्टेडियाम चें दंगो पाइते तैं दंगो बायजलबारियाव बहायनो सामं चें दंगो माके टोटेल गायखांनाय बायजलबारि खमलं तै किलावनाय फाइनान्सियल जों नायलायनाय तैबो अन्य जायगायावबो लोकेशन नायै जों प्रपोजल बहनाय मानखायनो जों सामखायनाय